टिपखाइनि बन्दराव ब्रह्म धोरोमनि 117थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। सोलिफुदानि 28 आरो 29 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपखाइ बन्दराव ब्रह्म धोरोमनि 117थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों आरो बे जथुम्मा खुंफुंनाया दिनैनिफ्राय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायबाय। खुंफुंजानाय बे हाबाफारियावनो दाब दाब जायगानिफ्राय गोबां ब्रह्म धोरोमारि सुबुंफोराबो बाहागो लाफैनायखौ मिथिहोदों। हाबाफारि खुंफुंनायखौनो लानानै बानजाय आफादनिफ्राय खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो मिथिना ला। गिबियावनो आङो जोंनि बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि साबायखर आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दा दिनैनिफ्राय जोंनि बे 117 ब्रह्म धर्म जिल्ला आफाद आरो बेजों लोगोसे जोंनि लाइमोन आफाद आरो आइजो आफाद आरो प्रसार संसद आफाद जथायैनो जोङो साननैनि हाबाफारि लानानै परबतजरा जिल्ला ब्रह्म धर्मनि बे जथुम्माखौ खुंनाय जादों। आरो बे जोङो खुंनायाव जोङो जेबो गोनो गोथो एबा इसेबां समस्या बायदि मोनाखै, मानोना बे जोंनि ओनसोलनि रायजो राजाया बयबो जोंखौ मदद होदों। जोङो आरसिनिफ्राय जेसेबां हायो जोंनि बे साननैनि हाबाफारि 28 आरो 29 बे जानुवारिनि बे साननैनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय जोङो नाजादों आरो नाजागासिनो दङबो। दा बे खेथ्रआव जोंनि गामियारि ओनसोलनिफ्रायबो जोबोद मोनसे जोंनि सायाव सहाय सहिदा जों मोनदों। बिथांमोना जों बुंनायाव जा एफा एनै खेन्दा बा दान दक्षिणा हरदों, बेफोरखौनो लानानै जोङो नैबे सभाखौ मोनसे समायनायै मोनसे डिसिप्लिन लाखिनानै जोङो खुंनानै हरनो आखायाव लादों। जों मिथिनायाव जे सोरखाराबो इनिसियेटिभ लागासिनो दङ जोंनि ब्रह्म धर्मखौ मोनसे गिदिर अनुस्थान हिसाबै फसंनो थाखाय बिसोर नाजानायखौ जों खोनानो मोन्दों। मानोना गुरुदेबनि पबित्र जोनोम स्थल काजिगावआव मोनसे गिदिर जोंनि गुरुदेबनि स्मरणनि नामै मोनसे बानायगोन, टुरिजिम बादि मोनसे प्लेस बानायनो नागिरदों। बाव बायदिसिना धोरोमनि सावरायनाय आरो धोरोमनि नेमखान्थिजों सोलिनाय माखासे अनुस्थान थागोन, बेखौ जों खोनानो मोन्दों। आरो बे बावैसोनि उनावनो सोरखारा बेखौ मावगोन होननानै जों मिथिनो मोन्दों। बे साननैनि हाबाफारियाव मा आयदाखौ लानानै खुंनाय जादों? बे दिनै सेथि सानाव जोङोहाय दिनै सिगां जोंनि बादा बेखेवनाय, जेरै जोंनि थान्दै बादा आरो गाहाय लांगोना बेखेवनाय आरो बिनि उनाव जामुंसालि बेखेवनाय आरो गाहाय मेन पेन्डेल बेखौ जोङो बेखेवनायखौ आखायाव लादों गिबिसिन हाबाफारियाव। बिनि उनाव जोङो एसे लाइट रिफ्रेशमेन्ट लाखांनायनि उनाव जोङो दा बे 10थानिफ्राय जोंहा डेलिगेट दिनै एक्सेप्ट जागोन आरो जोंनि धोरोमजों लोब्बा गोनां जोंनि धोरोम दैदेनगिरिफ्रा बिथांमोनहा बेलासिनि सम 4 बाजिनिफ्राय मोनसे थान्दै मेलनि। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।